गं 11 मडेल अंगनवाड़ी सेंटर आंनि जे समष्टि बे समष्टियाव दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों फाउन्डेसन खालामनाय जादों न' लुनो थाखाय मिजिंथिदों खुब खम समनि गेजेराव लुफुंजोबनो हागोन आरो बेजों अंगनवाड़ीयाव फरायनाय जायफोर फरायसा उन्दै उन्दै गथ'फोर दङ बिथांमोना माने गोग्गो मोनसे सोलोंथाइ लाजेननायनि जि आबहावा बे आबहावाखौ मोननो हागोन होननानै मिजिंथिदों जायफ्रा बिमा रावजों सोलोंथाइ लायै बेबायदि गथ'फोरखौ जोथोन लानाया जाहाथे बेबायदि अंगनवाड़ी सेन्टाराव मोजाङै जायो सरकारा बेबायदि मोनसे राहा लामा लादों दा बेनिखायनो गोदानै मडेल होननानै मोनसे अंगनवाड़ी सेन्टारफोरखौ खालामबाय थानाय जादों थ' आंबो मिजिंथिदों पाटगाव ओनसोलाव बे बाराव गंसे हरनाय जादों बेनि गेजेरजों बाहाय बे एसे गिदिर जे ओनसोल बे ओनसोलनि उन्दै उन्दै गथ'फोर बिसोरो मुलाम्फा मोनगोन होननानै मिजिंथिदों बेखौ लुफुंनो हायोबा आरोबाव गं 21 जों मोनबावगोन जोंनि बिटिसिआव एसे लेट जाबाय मानोना बिटिसिआ मावगोन ना स्टेटआ मावगोन बेबायदि मोनसे गोनो गोथोआव दङमोन गुबुन ओनसोलनिख्रुइ जोंनि ओनसोलाव लुफुंनाया दान मोनब्रै मोनबासो जोंना लेट जानानै दङ गतिके थाब लुफुंनो थाखाय आं बिथोन होदों थाब लुफुंनो हायोबा आरोबाव जोङो बेबायदि गं 11खौ